Aku गासिबो थाजोब्बाय बेनो हाजिरा मावनानै जाखायोमोन नालाय बिफाया बेंगालराव थांदोंमोन हाजिरा सुख'नो होननानै गैया गावनावनो हरनांगासिनो Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअ गोसो गोथारै बिएम सेराप चेनेलनि गासिबो फेमिलि मेम्बारफोरखौ गोसो गोथारै बरायनाय थाबाय दिनैनि बे समावहाय रायजो राजाफोर आं मोनसे दिनैनि दिनावहाय मोनसे सासे सुबुंखौ आं मदद खालामनो थाखाय भिडिअ बानायनाय जादों नोंथांमोननि सिगाङाव बे सुबुंनि मुंखौ बुंगोन बेनो जाबाय कृष्णा बसुमतारी बिथाङा 9 नं दलापारानि होनना बुंदों बिसमुरि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कृष्णा बसुमतारी बिमानि मुङा जाबाय बिरला बसुमतारी बिफाया दा गावनि फिसालाखौ फाहामनो थाखाय गुबुन जायगायाव खामानि मावहैदों नाथाय बिथांनि बिफाया जे खामानि मावहैदों बे राङा बिथांनि फिसाज्लानि देहा फाहामथायनि थाखाय थोस्लाबाखै जायनि जाहोनाव बिथांमोनहा आंखौ लेंहरनानै भिडिअ बानायनो होनायलाय आं थांदों स' आं गासै डिटेल्सखौ नोंथांमोननो खोन्थागोन आं भिडिअ क्लिप्सखौबो नोंथांमोननिसिम खोन्थागोन आरोना दुखुनांथाव बाथ्रा 1 बोसोरनिबो बारा जाबाय होनदों खमावबो 2 बोसोरसोआनो जाबाय होननानै बुंदों बे मानसिनि सुबुंनि मेगना बुजोबबाय थाइनैबो आरो लोगोसे उदैयाबो बुबाय होनना बुंदों दुहांबाय होनना बुंदों ओमफ्राय माखासे गोबां डक्टरजों नायजाबाय दासिमबो बे मानसिखौ फाहामनो हायाखै आरोना बिथाङा देग्लाय मेट्रिक पास जानानै दायो हाई सेकेन्डारि फार्स्ट इयाराव होनना बुंदों मिथिनाय मथेब्ला बे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिम्बुरगाव एरिया जेरै थायो बेबायदिनो बेबो हल्टुगावनि होननानै बुंदों बिसमुरि दा बिथांनि बिमाया जों रायज्लायनानै जोंखौ लेंहरबाय आरो जों थांबाय आरोना आं सावगारिखौ खोन्थानानै होबाय नोंथांमोननि सिगाङाव बेनो बे फंबायनिया महरा बेनो बे फंबायनि महरा मोजांमोन सिगां जेबो प्रब्लेम गैयामोन बाट उनावहाय बे 2 बोसोरसोनि गेजेरावहायनो बिथांनि हालोदा ओरैबायदि गाज्रि जाबाय मेगनखौनो मोले मोले नुयो माने मोजां नुयोमोन बिथांनि मेगना मोजाङैनो दंमोन नाथाय दायो मा जाखो इसोरनि लीला बाट बिथांनि मेगना दिनै बुजाबजोब्बाय दायो बुजोब्बाय मेगनखौ नायनो हाया मोले मोले आरोना आं थांबाय जेब्ला भिडिअ बानायहैबाय आरो बे भिडिअ बानायहैनायाव बिमायाबो गाबबाय आरो लोगोसे फिसाज्लायाबो गाबबाय मोदैरखौनो एकदम मानो बिथांनि गाबनायखौ जोङो सिनायनो हायासै मेगन मोदैखौ मानो होनबा बिथांनि मेगना बुजोबनाय बारा नुहोआ मोले मोले नुयो मानसिया स' बेनो आरोना रायजो राजाफोर बिथांनि गेजेराव जि बेमार दङ बेखौ जों इसोरनाव आरज गाबज्रिनानै बिथांनि बेमारा थाब गाथों बेखौ आसा खालामो फाइनान्सियेल एसिस्टेन्ट माने माखासे मदद नांगौ होननानै बुंदों बिनि थाखायनो आं नोंथांमोननि गेजेराव एकाउन्ट नाम्बारखौ होनोसै जायफोर गोसो गोथार जानानै मदद खालामनो गोसो दं बिथांमोनहा बे मददखौ खालामनो हागोन रायजो राजाफोर आरो लोगोसे आङो फन नाम्बारखौ होगोन नोंथांमोननि गेजेराव फन नाम्बारा जाहाथे नोंथांमोना कल नाम्बार बिथांमोननाव कल खालामनानै जाहाथे माखासे साजेस्ट खालामहरनाय जायफोरनि लाइफआव बेबायदि जाथाय जाखांबाय कमेन्टल' नङा डाइरेक्टलि फन नाम्बारखौनो आं होनो हागोन नोंथांमोना डाइरेक्टलि फनखौ कल खालामनो हागोन फन नाम्बार होनायावहाय आरो साजेस्ट खालामहरनो हागोन खोन्थाहरनो हागोन मोजाङै ट्रु बाथ्राखौ खोन्थाहरबानो जाबाय सैथो बाथ्राखौ नंखाय बाथ्रा खोन्थाहरनाङा मानो होनोब्ला बे बिराद गिदिर बेमार आरो लोगोसे बारायलांगासिनो दङ बेखौ दानो फाहामथाय होनाया गोबां गोनांथि हा हु बन्दक जाजोबलांबाय होनना बुंदों आरो दाहार दुहुर बारानिफ्राय बारा जालांबाय होननानै बुंदों रायजो राजाफोर दायो मानसिनि न'खरावहाय गोबां खैफोद जादों आरो बिनि सासे फंबायना बिदा दं होनना बुंदों बिथांनि देहायावबो बेमारनि साग्लोबसारनायखौ बिमाया खोन्थादों दा न'खराव हौवा मानसि होनना बुङोब्ला गावनि हौवाया गैया मानो होनब्ला गावनि गथ'खौ नायनो थाखाय बे कृष्णा बसुमतारीखौ नायनो थाखायनो बेनो देरसिन ओमफ्राय बेखौ नायनो थाखायनो बिफाया बेलेग जायगायाव थांदों नाथाय बिथांनि बिफानि जे रां खामायना हरनाय बे राङा दायो थोजासे नङा जायनि जाहोनाव नोंथांमोननि गेजेराव एकाउन्ट नाम्बारखौ होनानै होदों अननानै नोंथांमोना जेसेबां हायो मदद खालामना हो आरो लोगोसे मोनसे रिक्वेस्ट खालामो आं नोंथांमोनखौ बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामनानै होबानो जाबाय अननानै प्लिज स' रायजो राजाफोर एनडिएफबिनि एक्स एनडिएफबिनि जेसेबांखिनि केडेटफोर बिथांमोननि जे अनसुंथाइ बा बिथांमोनखौ मदद खालामनाय बे खालामनाय हाबाफारिया जाबाय रायजो राजाफोर चिरां आरो बाक्सा आरो क'क्राझाराव दिनै जादों मैया बाक्सायाव जादों 6 डिसेम्बर दिनै आरो लोगोसे दिनै क'क्राझार बड'फा कालचार कमप्लेक्सआव जानानै होदों रायजो राजाफोर आरो लोगोसे आं नोंथांमोननिसिम खोन्थानो सानदों टटेल बेसेबां सुबुंफोरखौ होदों टटेल 2774 सोद्रोमाफोरनो 4 लाख रां खरै माने 5 आरो 6 डिसेम्बरनि गेजेराव होगोन होननानै बे बाथ्राखौ बुंदों आरो लोगोसे दिनै जाफुंजोब्बाय बेनि गेजेराव इन प्रेजेन्स अफ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा who is CM of Assam मिथिबायना
स' बिथांखौ सोर मिथियो सोर मिथिया स' बिथांखौ बयबो बुङो मामा स' बयबो मामा बुङो आरो लोगोसे बिथांखौ दायो स्ट्रं लिडार होननानै बुङो भारतनि गेजेराव बिथाङा 4 नाम्बार रेंकआवबो मोनखांबाय आसाम बेस्ट चिफ मिनिस्टार बा भारतनि चिफ मिनिस्टार बेस्ट माने एवार्ड माने नामा रेंक एवार्डथ' नङा रेंक मोनखांबाय आरोना रायजो राजाफोर दिनै आसामखौ गोबां सावरायगासिनो दङ बिकज अफ बिथांनि थाखायनो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि थाखायनो आरो बिथाङा नेसनेल टेलिभिसनावबो गोबां लेंहर जागासिनो दङ गोबां मा होनो बेखौ रायज्लायगासिनो सावरायलायगासिनो दङ बिथांखौ इन्टारभिउ लागासिनो दङ स' बेनो थेंक इउ स' माच बिथांनि नाजानायाव माखासे सोद्रोमाफोरा दिनै अनसुंथाइखौ मोनबाय 4 लाख आरो लोगोसे निश्चय जेसेबांखिनि थालांदों बिथांमोनाबो थाबैनो मोनथों जाफुंसारथों आरो जोंनि बड'लेण्ड एबा जे इनक्लुजन आरो एक्सक्लुजन बेबो थाबैनो जाफुंसारथों आं बेखौ मिजिंथिबाय रायजो राजाफोर भिडिअखौ अननानै शेयार खालामना हो जाहाथे थाबैनो माने बे फंबाया कृष्ण बसुमतारिया थाबैनो सिटि स्केन खालामनानै जे बिथांनि देहायाव मा जामारदों आरो बिथांनि मेगना मा जामारदों बिथांनि सोलेराव मा जामारदों स' बेखौ थाबैनो मिथिनो मोनथों बाट बिथांखौ दायो स्केन खालामनोब्ला बेखौ नायनोब्ला अब्ला रांनि गोनांथि जाय राङा बिथांनि न'खराव गैया बेनिखायनो एसे मदद बिथां रायजो राजाफोर स' थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनानै गाइ बिएम सेटआप चेनेल गासिबो फेमिलि मेम्बारफोरखौ जै बर' हारिनि जै होननानै दोनथ'नाय जाबाय दिनै भिडिअखौ थेंक इउ स' माच गासिबो थाजोब्बाय ओरैनो हाजिरा मावनानै जाखायोमोन नालाय बिफाया बेंगालराव थांदोंमोन हाजिरा सुख'नो होननानै गैया गावनावनो हरनांगासिनो थोआ ओमफ्राय माबाय डाक्टार मोजांनावबो देखायनो हाला थै सोनांगौ होननायखौ सोनो हायासै टिकेट 3 सोनांगौ होननानै बुंदोंमोन गैया सोनो हायाखै ओमफ्राय फरायनायाबो कलेजाव एडमिसन लाबाय खुनुरुखुम गाव लोमजानायखौ लानानै ओमफ्राय गैया हायाखै आरो खनसेबो थांनो हायाखै कलेजावबो देग्लायसो पास जाखादोंमोन नालाय स' मादै रायजो राजाफोरखौ नों माने रायजो राजानिफ्राय मदद लुबैदों स' नोंथाङा मा बुंनो सानदों रायजो राजाफोरनि सायाव दायो नोंथांनि भिडिअखौ बे नोंथांनि न'आव फैनायखौ गोबां सुबुंफ्रानो बर'नि गोबां सुबुंफ्रानो दायो नायगोन आरो स' मा बुंगोन नों आङो रायजो राजाफोरनिफ्राय आङो अनसुंथाइ लुबैदोंमोन आंनि फिसाखौ नायनो थाखाय आं जेरैबो राहा गैयिनि थाखाय आरो बेबायदि सानदोंमोन आङो सोरबाफोर अनोबा रायजो राजाफ्रा फिसानि थाखाय फिसाखौ एसे लाखिनो थाखाय आं बिदि सानदोंमोन आं स' माने फाइनान्सियेल मदद नांगौ स' जायनि थाखाय जों बेयाव बेसिकेलि फैखादों स' नोंथांमोना हायोब्ला नैबे मादैनि फिसाज्ला कृष्ण बसुमतारिखौ फाहामथाय होनो थाखाय जि हायो रां अनसुंथाइ हरबानो जाबाय फन नाम्बारखौ आं होगोन स्क्रिनाव आरो एकाउन्ट नाम्बारखौबो आं स्क्रिनाव होनानै होगोन आरो लोगोसे डिसक्रिपसनावबो आं होनानै होगोन स' नोंथांमोना जेसेबां हायो बे फंबाय कृष्ण बसुमतारिनि थाखाय नोंथांमोना अननानै शेयार खालामना हो जाहाथे बिथांनि देहाखौ फाहामथाय होनो थाखाय दाबो मिथिया मादैया मा बेमार जादों गोबां अनेकथा बेमार होनना बुंदों बिथाङा बाट खोन्थानो रोङाखै लांगासिनो लांबाबो खोन्थानो रोङा डाक्टारफ्राबो मोजाङै हमनो हाया ओमफ्राय राङासो थांगासिनो दं आरोना नायबाय आङो आजां गाजां नायबाय हा मालायनि आखायाव होजोब्बाय फानजोब्बाय हा इसेल'खौनो आङो साहासा फानजोब्बाय आरोना फाननाया फानखायासै बुरजानि आङो बन्दक होनांबाय आरोखि बेबायदि सुख'नो हागोन ना हाया आं बेबायदि आरो फिसाखौल' मोजां जाथोंसै बेबायदि साननानै आङो होदों आरो ओमफ्राय होमबाबो होनो हायासै बेजोंबो बिसोरो सम्पथिफ्राबो बिदिनो फानजोबनाय जाबाय आरो स' बेनो आरोना दिनैनि माबाया मा गामि होनदोंमोनलाय बेयो चन्द्रपुर हल्टुगाव माने एरियानि चन्द्रपुर गामियाव जों दंफैयो आरोना रायजो राजाफोर क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हल्टुगाव एरियानि सिङाव थानाय गामिनि मुङा जाबाय चन्द्रपुर बे जायगायाव दंफैयो मादै बिरला बसुमतारिनि न'आव ओमफ्राय कृष्ण बसुमतारि फंबायनि देहानि थाखाय बिथांनि देहाया गोबां गाज्रि हालोदाव दङ ओमफ्राय लेंहरबाय थानायाव जोङो बेयाव बिसिम सफैबाय ओमफ्राय बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना स' अननानै प्लिज गासिबो रायजो राजाफोरखौ रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना जेसेबांखिनि शेयार खालामनो हायो अननानै शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच